back to my new video. आं दा मिडल मोनाव दंफैयो जोंना मोनसे इनभिटेसन दं ओजोंहाय जोंनि कलेजमेटनि सासे बिब'नि आथिमंगलनो बहाय जोंखौ लिंहरदों जोंनि लोगोआ ओमफ्राय दा जों बावनो थांनो ओंखारदों नै आं मैयानो फैखादों मिडल मोनाव फैनानै थाफैदों ओमफ्राय जों दा ओंखारलांसै आरोना मिडलजों आंजों अन्नानै नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायनानै थांदो आरो बिथांनि चेनेलखौ अलवेज सापर्ट खालामबाय था एन्ड हायोबा शेयार खालामनानै हो always love him always care for him okay so guys बिदिब्ला भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय दसेनि थाखाय जोङो दा न'निफ्राय ओंखारबोबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनानै थांनो नाङा गाइस नोंसोरो दा साननो हागौ आथिमंगलाव थांनो होनाया सोरनि हापि वेडिंआव हाबफैखो होननानै बे हाबाया मिडल बिदानिनो मिडल बिमानि बिब'नि फिसालानि हाबा जों एसे फुङावनो ओंखारबोनाय जादों नै दासिमबो रावबो फैथ'वाखै एक्चुअलि जों दिनै हरावबो बावनोखामोन बिनि थाखायनो जों डेक'रेसनफ्रा माबोरै जाखो बेखौ नायनो फैनाय जाबाय ओमफ्रायो जों हजों न'निफ्रायबो जेबो ब्रेकफास्ट खालामबोआखै बिनि थाखायनो ब्रेकफास्ट खालामलांसै होननानै फैबाय ओमफ्रायो जों फैबा दा नै हिन्जाव गोदानखौ चर्चआव लांनो नागिरबायमोन जोंना ख्रिस्टियान रिलिजनफोरना चर्चआव लांग्रोयो नालाय एक्चुअलि हिन्दुफोरनाबो लांग्रोखायो खोमा बेफोरबायदिनो आरो स' गाइस नोंसोरो नायबाय थाथ' मिल्क योर मिडियन जादे Babre. Enggak dengar. Kalau udah mesti mati pulang kenapa? Hei, dua jadi nih. Bos. Bisa. Hai, kamu udah nih. Oke. Ngomong tidak. Nggak gini lah. Ada menang kamu masuk dari nih. Oh, video. Masa bener ini? Nih. Dari dulu di Indonesia, sampai muda. Sampai muda. Sampai mama udah dia udah sampai lah bener sih. Ada masuk enggak? Masuk enggak dia? Masuk nih, labra. Alu hidungnya alu mana ini? Nah, dia sab dulu nih. Salsa. Nih. Mama udah salah dong ini. Cookie. Daunnya deh. Udah. Deh. Ama bising udah ke daunnya. Bising udah ke. Gimana udah beda? Deh. Để nào đó. They're watching me. Lo mana dah? जों दा ओंखाम जानोसै नै ब्र'मोनजों ज'नो भिडिअ नाय दे अके अमा मोनजादों अमा हाबानि इरिसबो होनो मिरसाबो होनो झालाबो होनो अखमियानि मोनसे बाथ्रा होनो फानजुद होनो खरसानि होनो चिल्ली होनो इंलिसनि चिल्ली होनो दा Then spicy not spicy this one.
जोङो दा हाबानिफ्राय ओंखारबोबाय जोङो दा आथिमंगलाव थांसै जों दैलाम मोनफैबाय बिराद गाज्रि लामानि कन्डिसन गासिनो दं बैजों आइ नदि बायदि जागोन बेयो आइ नदि बायदि बिराद गोलाव जागोन फाइनाली जोङो दा डेस्टिनेशनाव मोनफैबाय जोङो दायो राजकेनमोननि न' मोनफैबाय जोङो न'खौ नुवाखैमोन थेवबो न'आ लामा खाथिखाय जों बोरैबा ग्रोब जाफैबाय नै जोंना ब्र'आ बेनो राजकिन जोंनि कलेजमेट दा बिनिनो बिब'नि आथिमंगल आरोखि ना जों दा बिसिनाव सफैबाय नै मा जायगा बेयो राजकिन बेयो जोंनि गामिया मावपार आरो ओमफ्राय डिस्ट्रिक्टआथ' चिराङानो जाहैखाबाय ओमफ्राय एरियाया बरपथार होनो आरो मिनि दे आगै दे सोर हायो बेसेबां बांसिन मिनि दे औ दे दे हाथाय गिदिर देखा दे हाथायसो दिन्थिनांगौ गुड इभिनिं आब' आरो गुमै सिगाङावनो नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय जों दा नैबे जों जाय जायगायाव आथिमंगल जाफैदों नैबे आब'आ बिनिनोमोन सिगां बे न'निनोमोन ओमफ्रायो आब'आ दा बहाय हाबा जाहैखो बागमारा जयपुर ओमफ्राय हाबा जानानै बेसेबां दिन जाखो 2 week जाबाय 2 week ओमफ्रायो दा नों हजोंनिफ्राय दा नोंनि असे न'आव फैफिननानै नों गोसोखौ माबायदि मोनदों खुसि थांफिननोसो बालायलायदों ओमफ्रायो गुमै ओमफ्राय नोंसिना हाबा जानाया लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिजमोन जोंना हाबा जानाया लाभ मेरिजआनो ओमफ्रायो नोंसिनि रिलेशनशिपआ बेसे गोबावनिमोन more than 2.5 years जाबायमोन जोंनि मोजां मोनलायनाया दा नोंसोर आब' आरो गुबुननिसिम गोजोननाय थाबाय कंग्रेचुलेसन्स इयुनाव फिउचाराव मोजाङै रंजा खुसि गोजोनै संसार जालांनो हाथों गाइस जोङो दा राजकिंमोननिफ्राय फैफिनबाय राजकिं ब्र'निसिम बिराद गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच जोंखौ बिराद गोथाव जाहोहरबाय अमाजों माजों ओमफ्राय जोङो दा न'आव थांफिननानै फैबाय राजकिन ब्र' दे नों अननानै आंनि चेनेलाव फंनैसो माबा मोनसे बुंनानै होदो आङो जोंनि ब्र'मखौ आं इनभाइट खालामदोंमोन जोंनि सिस्टारनि मोनसे आथिमंगल होननानै बुङो ओमफ्राय जिखिनि आं इनभाइट खालामदों बिथांमोना फैनानै जाफैबाय बेनिखायनो बिथांखौ आं ब्र'खौ बिराद मोजां आंनि गोसोनिफ्राय थेंक इउ होननाय जासिबाय ओमफ्राय मोनसे खोथा बिनि जि इउटुब चेनेल बिलि बसुमतारी राइट बिनि चेनेलखौहाय अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंनि लोगोफोरनोबो शेयार एन्ड लाइक्स कमेन्ट्स गासैखौबो नोंसोरो बटमाव थुनानै होनानै जाबाय थेंक इउ राजकिन ब्र' बिराद गोजोननाय थाबाय खनसे बुंबावबाय बिराद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आसा खालामो बिदिनो आंबो सापर्ट मोनलांगोन स' गाइस नोंसोरो जाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै थांदों थेंक इउ स' माच लाइक्स एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्ट जरुर करेगा हा थेंक इउ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन